रेडी लानी र कैमरा को Tenang jawain istina जायाखै guys र' एसे मोजां खालामनानै लानि दिनैहाय मोजां रायलायगोन guys Rawan loomजानानै guys जोबोद ओरैबायदि जादों guys बेल थायाखै नामा हेल' लोगोफोर दिनै आंनि बिस्तिसरन ब्लग अफिसियेल चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनानै लाग्रोनाय जाबाय दिनैनि मोनाबिलि समनि लाइभआनो जादों गाइस भिडिअखौ जोबजासे नायदो गोबावथार जाबायमोन आंबो भिडिअखौ लाबोनो हायैया गाइसमोन आरो क्वालिटिफ्रा माबायदि खोनादों कमेन्ट बक्सआव फोरमायहरबानो जाबाय गाइसमोन दिनैनि भिडिअ लाबोनाय जाहोनासो जाबाय जोबोद गोबाव जाबायमोन आं भिडिअ लाबोनो हायैया ओरैनो मा खालामनानै थानो ओमफ्राय दिनैहाय आं लाइभ फैनाय जाबाय आरोखि ना गाइसमोन माने आं दाख्लैनिफ्रायनो हगारबाय थादोंमोन आं भिडिअखौबो आरो बेबो रालायनि भिडिअ थारमाने आं खामानियाव जोबोद गोलैसोनानै दंमोन आं ओंखायनो आंनि भिडिअ दस्रानि आपल'ड होदोंबाबो आं मोनसेबो आंनि खुगानि राव होनो मोनाखै गाइसमोन बेहायनो बे भिडिअखौ नायदोंब्ला आरो नुदोंब्ला माथो मानसिफोरनिफ्राय लाखिबाय ओरैनो आपल'ड होबाय बेलाय मा जाखो भिडिअआलाय होननानै दा गाइसमोन आं ओरैबायदि जाहोनाव दंमोन ओरैबायदि खामानियाव दंमोन आं खामानियानो फुंनि 6टानिफ्राय थांबाय
मोनानि 6टायाव गबोबाय गाइसमोन भिडिअखौ लाबोनो हाया बाहायनो जास्ट ओरैनो सिगांनि बायदि इन्टारेस्ट मोनासै भिडिअ लाबोनोबो माथो खालामनो दा बेखौनो रायलायनो गोबाव जाबायमोन रायलायनो मोनैया ओंखायनो आं बे दिनैहाय लाइभ फैनाय जाबाय गाइसमोन जोबजासिम नायलांगोन होननानै आंखौ सापर्ट खालामलांगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय दिनैहाय सापर्ट खालामफैगोन होननानै मिजिंथिबाय गाइसमोन दा गोबाङानो मा खालामखो दाबो माथो साथिबो जाया हेल' लोगोफोर जोबोर गगा मोननानै दं आं गाइसमोन ओरैबायदि खर'आनो गोथांल' सायो मा खालामगोन मा खालामा जोबोद बरिं मोनदों लोगोफोर दिनैहाय आरो दाबो साथिबो माथो नटिफिकेसन हाबफैला नामा आंनि भिडिअ'आलाय साथिबो दाबो नुजाफैया सेसखासै नेबाय थागोन आं गाइसमोन खामानि मावदोंबाबो नोंसोरखौ दिनैहाय मोजां रायलायगोन आरोखि ना हायनारि सिखोला नोंनि मुङा मा सना गगाया थेला मोनबाय नै हांखौनो लानो हाया ओरैबायदि थारमाने मोनायाव दुगैबाय थानाय जादोंना थारमाने ओरैबायदि अखाबो हादों ओरैबायदि बेंगालर कर्नाटक एरियायाव थारमाने नोंसोर आंखौ थारमाने नोंसिनि गामिया मा गामि सोंहरो आङो दा गामियावबो गैया आरोखि ना बेंगालर कर्नाटक एरियायावसो खामानि मावनो फैदो आरोखि ना गोबाव जाबाय थाङिया न'आवहाय बोसोरनै जाबाय आरोखि ना आं बेखौ खिन्थाहरखाबाय सिगाङावनो हेल' दाबो सासेबो गैया गाइसमोन सेस बोरैब्ला आङो गोमोनसोमबाय नोंखौ सना बोरैबा गोसो थोफ्लांबाय
नोंखौ सना मा खालामदों ना अखा हादों नामा गाइसमोन आसामावलाय सासेबो गैथारा दाबो आंनि फल'वार्सफ्रानो फैथाराखै माथो दाबो सासेबो मारै जाखो लोगोफोर फैद'सै गोबावनि उनाव फैबाय आं रायज्लायनो लोगोफोर आं बेखिनियावनो दोनथ'बाय आं जोबोद खर' सानाय मोनबाय गाइसमोन आं रायज्लायनो सानदोंमोन नोंसोरजों रायज्लायनो जानाय नंला आरोखि ना गाइसमोन आं बेखिनियावनो दोनथ'बाय दिनै लाइफआ जा सासे फैदोंबाबो सासे बेखिनियावनो गाइसमोन आं रायज्लायनो सानदोंमोन आं नोंसोरजों मोजां गाज्रि जोबोदनो आं दा जोबोद खर' सानाय मोनबाय आरोखि ना ओरैबायदि लोमजानो ओंखारबाय आं गाइसमोन दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनोसै थारमाने उनाव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय जै बर' हारिनि जै